सोलायथायनि गोनांथार लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दतमा सियालमारियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार सोलायथायनि गोनांथार बे जयनिं हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला दतमा ब्लकनि सिङाव थानाय सियालमारि पिसिडिसिआव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सा 60 सोद्रोमाफोरा दिनै जयनिं जायो। नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाव हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना सोलायथायनि दैथुन सफैबाय एबार सोलायथायनि गोनांथार मख'जाथावदि दिनैनि बे जयनिं जानायनि गेजेराव आइजोफोरानो बांसिन। आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि खामानि मावनाय आरो सान्थौ सान्थ्रिखौ मोजां मोननानै दिनै दतमा ब्लक सियालमारि पिसिडिसिनि गुबुन गुबुन दोलोनि सा 60निख्रुइबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल आइजो गांखंनि नेहाथारि बिना गयारि, समाज सिबियारि एबा मानब सेवा संघनि एनजिअनि आफादगिरि बिरखां बर', दतमा ब्लक इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि फैलाव बसुमतारी आरो सियालमारि पिसिडिसिनि मासिगिरि आरो प्राइमारिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। दिनै जे जोंनि बिटिआर ओनसोलाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जेरैबायदि आइजो माहारिखौ अनसायदों, बिमा माहारिखौ जौगाहोनो थाखाय थांखि लादों, बे थांखिखौ मोजां मोननानै जोङो बुंनो थाङोबा बिटिआरनिनो आइजो माहारिफ्रा जेरावबो मोनफ्रोमबो समस्ति मोनफ्रोमबो प्राइमारि ओनसोलाव माने जयनिं प्रग्रामखौ लाबाय थानाय जादों। थिग बिदिनो जोंनि बे दतमा ब्लकनि सिङाव थानाय सियालमारि प्राइमारिनि सिङाव दिनै 60 जन आइजोफ्रा जयनिं जाफैदों। बिथांमोनहा माने मानगोनां प्रमद बर'नि जि मावनाय अननाय बेफोरखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जयनिं जाफैदों। दा आं बेयाव बुंनो नागिरदों जे सिगाङावनो जे बिपिएफ हान्जाया जे 17 बोसोर एन्टिरियामखौ लानानै 17 बोसोर बे 17 बोसोराव जुदि मोजां खुंथाय जेरैबायदि प्रमद बर' सारा दिनै बोसोरथामाव जिबायदि मावदों बेबायदि मावनायमोनब्ला पार्टि सोलायनांगौ गोनां गैयामोन। रायजो राजा आइ आफाफ्राबो बुंदों जे जोङो गुबुन पार्टियाव थांनो गोनां गैयामोन। बेबायदि मावनायमोनबा दिनै बोसोरथामावनो जेरैबायदि मावदों बेखौ खुनु माने 17 बोसोरजों रुजु जाया। बेबायदि दिनै प्रमद बर'आ मावनानै देखायबाय। दा बेखायनो रायजो राजा आइ आफाया मोजां मोनदों, लोब लोब फैदों। आरो आङो खावलायनो लुबैदों जायफोरा थानानै दङ, जायफोरा दासिमबो सिरि मोनाखै बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे सरकाराव थानानै सरकारनि मोन्थायफोरखौ लानांगौ। बयबो फैनानै सरकारा मा होदों मा होआखै बेफोरखौ लानांगोन। मानो होनोबा रायजो राजा आइ आफायानो सरकारखौ दायो। दा दिनै गोबां आइजोफोरनि आसनिफोर लादों, अनसाय बिथांखि आरो गियान सोरां गथ' गथायनि स्कलारशिप आरो दिनै बेयाव बिमा जायफोरा बिमा जानो ओंखारदों बिथांमोननोबो जायफोरा डिलिभारि बिमा बे डिलिभारिनिफ्राय 6 मास गथ' जोनोम होखांनानै 4 मास 10 मास 1000 करि 10 मास 10,000 थाखा सासे बिमा जानो ओंखारनाय बिमानो होनो थांखि लादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ। बेबायदिनो गोबां मोजां मोजां आसनिफोर लागासिनो दं। जायफोरा दाउ अमा फिग्रा दाउ अमा बिदिनो होदों। आरो दिनै लाखपति महिला बेयावबो गोबां आइजोफ्रानो सेल्फ हेल्प ग्रुपआव जायफोरा दङ बिथांमोनहा गासिबो मोननो हासिगोन। मैयासो साबमिट जाजोब्बाय। दा बिथांमोनहा सप्तासेनि गेजेरावनो बे 10,000 थाखाखौ मोननो हागोन। दा बिदिनो गोबां मोजां मोजां खामानि मावदों। दिनै सिगाङावबो न'आ फैया नङा फैयोमोन, नाथाय नैबे इउपिपिएल आरो बिजेपि नैबे सरकाराव दिनै मोनसे गामियावनो 60टा 70टा न' फैदों। बेफोरबायदि न'आ सिगाङावबो फैयोमोन, फैया नङा फैयो, नाथाय होआमोन। गंथाम गाहाम फैयोमोन, मालाबा गंब्रै गाहामल' फैयोमोन। बेफोरबायदिल' बोसोरसेयाव गंनै गंथाम गाहामल' जों लुनायखौ नुबोनो मोन्दों जे बिपिएफनि दिनाव। नाथाय दिनैनि बायदि फैयोमोनब्ला
बा दिनैनि बायदि लुनानै होयोमोनब्ला रायजो राजा आइ आफानाव गोबाय गिजि न'आनो थानाय नङामोन आरो प्लास्टिक न'आनो नुनो मोननाय नंलामोन आरोखि। नाथाय दा जों बुंबा बिथांमोनहा बुङो जोंबो होदों होआखै होनाखै होदों। खिन्थु टार्म्स मोनसेयाव बिथांमोनहा गैयाबाबो गामि गंसेयाव 10टा 15टा बिदिल' न' होदों आरोखि। बोसोरबा टार्म्स मोनसेयाव बेफोरबायदिल' होबोदों। नाथाय जोंनियाव नैबे टार्म्स मोनसेयावनो गोबां न' मोननो हाबाय रायजो राजा आइ आफाफ्रा। जायफोरा न' गैया बिथांमोनहा न' मोननो हादों। दिनै अरुण'दय आसनि मोनदों। अरुण'दय आसनियाव जाहैबाय आइजो माहारिनि थाखाय आइजो माहारिफ्रा 1250 गोबां न'खरखौ दानो हायो। गथ' गथायनो पेन गस्ला बायनो हायो, लेखा खाथा कलम बायनो हायो। बिथांमोननो जानाय मेथाइ बायदिसिना बायनानै होनो हानाय सासे बिमाया बेफोरबायदि अननाय मोननो हादों। अरुण'दय आसनिजों गोबां आइजोफ्रा खुसि जादों, गोजोननाय मोनदों। अरुण'दय आसनि मोननानै सिगांनि सरखाराबो बिदि लानायमोनबा मोजां जागौमोन, जों सोलायनांगौ गैयामोन होननानै बिथांमोनहा बुंदों। नोंगौ, रायजो राजा आइ आफाया नंखाय बुङाखै। नोंगौ, 17 बोसोराव जुदि बिथांमोनहा बेफोरबायदि मावनायमोनबा जोंथ' नुनो मोनाखै मोनसेबो आइजो माहारिनि मोनसे आसनि लानायखौनो जों नुनो मोनाखै। आसनि मा लादों बिथांमोना? खालि बे कम्बल होदों बेबो मोनसे आसनिनि नाम गैया, खुन्दुं होदों बेबो आसनिनि नाम गैया, दिनै साथा होदों बेबो आसनिनि नाम गैया। बिथांमोना साथा कम्बल खुन्दुंजोंनो राजनितिक खालामबोदों। थाथसाल मालाबा होदों, नाथाय बेबो बन गुन अरजोबलायनाय होदों। बेफोरबायदि होनायखौ जों नुनो मोनदों। दा जोङो रायजो राजा आङो सासे इउपिपिएलनि नेहाथारि हिसाबै आङो खावलायनो लुबैदों रायजो राजा आइ आफाखौ, नैबे एमपिआव रावबो बिपिएफ माबा माबि होनलायनाय भटार पार्टि माबा पार्टि थायालासिनो जयैनो इउपिपिएलजों फैनानै जाहाथे नैबे एमपिखौ क'क्राझार लकसभानि बे एमपिखौ जाहाथे देरहाहोयो, इउपिपिएलनि बिजाथिखौ इउपिपिएल आरो बिजेपिनि बिजाथिखौ देरहाहोयो, बेखौनो आङो खावलायगोन। जे जोङो 10 बोसोर खोमानानै लाबाय क'क्राझार लकसभाखौ सरनियानि आखाइयाव, नाथाय मोनसेबो लकसभानिफ्राय जोङो एमपिनि आखाइनिफ्राय मोनसेबो माबा डेभेलपमेन्टखौ जों नुवाखिसै, डेभेलपमेन्ट लाबोआखिसै। होमबा जोङो नैबे गुबै एसटि सासे बिजाथिखौ सायख'नानै एसटिनि थाखाय खामानि मावनो जोङो माने बयबो ज' जानांगोन, आं बेखौसो खावलायनो लुबैदों। नंगौ, दिनै सियालमारि बिसिडिसिनि बे फोथारावनो जयनिं हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थांखांबाय। जोबोद माने मोजां मोनदों, गोसोखौ गोजोननाय मोनदों जे बयबो गभर्नमेन्टजों थाफैनानै जों डेभेलपमेन्ट आरो सुख सान्तिनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों। थ' बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायजों लोगोसे आं रोजा रोजा साबायखर बावो। दतमा ब्लक हिसाबै बेसेबांखिनि आवगायनानै दं सार इउपिपिएल दोलोआ? दतमा ब्लक हिसाबै इउपिपिएल दोलोआ बुंनो थाङोब्ला गोबां जायगायावनो मोजां रोखोम आवगायनानै दङ। थ' गुबुन दोलोफोरनिफ्राय बुंनो थाङोबा गोबां गोजौआव दङ आरो इउपिपिएलआव दिनैहाय जेसेबां मानसिफोर दङ बिथांमोना दिनै बयबो आसाबादि जे मोजां परिबेसजों लोगोसे डेभेलपमेन्ट जेरैबायदि जाबाय थादों आरो जाबाय थागोन बेखौ आसा खालामदों। बेखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै ज' फैजोबदों आरो कयेक मासनि गेजेराव नुगोन। थ' बिथांमोना आरो फैबावगोन, फैनानै इउपिपिएल दोलोखौ देरहासार खालामफैगोन आरो मोजां मोनसे परिबेस लाबोनायजों लोगोसे जोंनि गेजेराव बिदा फंबायनि अनलायनायखौबो बिथांमोनहा जोंनि सिगाङाव खालामफैगोन आरो प्रमद बर' सारनि जानाखि सिन्था सरसा, बे सारनि जानाखि मावनाय दांनाय बेखौ इउपिपिएलल' नङा गासिबो दोलोनि मानसिफ्रानो मोजां मोनो। थ' बिथाङा दिनै गभर्नमेन्टखौ जेबायदि सालायदों, बियो आसामाव जेसेबां काउन्सिल दं बे काउन्सिलनि मादावहाय जोंनि प्रमद बर' सारनि सालायनायानो बुंनो थाङोबा बयनिफ्रायबो मोजांसिन सालायनाय। आरो बे जोंनि खोथा नङा, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिनो रिपर्ट। थ' सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिथांखौ गोबां मोजां मोनो आरो स्टेट गभर्नमेन्टआबो बिथांखौ गोबां मोजां मोनो आरो बिथांनि सालायनायाव जों साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो गोबां खुसि। आरो बिनिखायनो दिनै इउपिपिएलल' नङा, दस्रा दोलोनि मानसिफ्राबो जोंनि इउपिपिएलखौ गोबां मोजां मोननानै दिनै सापर्ट खालामबाय थादों। थ' बावैसो समनि गेजेराव जोङो मोजां आरो खबर बिदिनो खोनालांबाय थागोन जे प्रमद बर'नि सालायनाय जानाखि जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टखौ सापर्ट होनो थाखाय हाजार हाजारल' नङा, बे जोंनि बिटिआर ओनसोलनिनो गासिबो सुबुंफ्रानो मदद खालामफैगोन आरो बे खोथाया रोखा। जौगाथायनि बिथिङाव दतमा ब्लक हिसाबै बेसेबांखिनि आवगायनानै दं, माबायदि हाबा मावनो हादों जौगाथायनि बिथिङाव? जौगाथायनि बिथिङाव दिनै जेबायदि स्टाइलनि खामानि
जाबोनो थांगासिनो दङ बियो बाख्नायथाव बुंनो थाङोब्ला जेब्लानाखि बिटिआर गभर्नमेन्टखौ दाफुंनाय जादोंमोन बिटिआर गभर्नमेन्ट जाखांनायनि उनाव कभिडजोंनो 1 बोसोरसो ओरैनो थांखादों बेनि उनावहाय दिनै बिटिआरखौ डेभेलप खालामनो थाखाय गोबां प्लेनिं लादों आरो बे प्लेनिंफ्रा दिनै मावफुंनो थांगासिनो दङ मावफुंजानो थांगासिनो दं थ' बिनि गेजेरावबो दतमाया बेवहाय जुदि गार्जेन गैयाब्लाबो एबा बेवहाय सासे एमसिएलए बा इएम गैयाब्लाबो दिनै प्रमद बर' सारनि डाइरेक्ट नाहरनाय एबा जोंनि बिनि इउपिपिएलनि कर्मिफोरनि जानाखि नाजानाय बे जायगाफोरनि रिपर्ट इनभेस्टिगेसन खालामनाय डेभेलपमेन्टनि सायाव बेफोर मेसेजआ सारनिसिम थांबाय थादों आरो थांनायनि गेजेरजोंनो दिनै गोबां खामानि जाफुंसारबाय दा बेफोरखौ बुंबा बुंथ'नो हानाय नङा गोबां दङ खिन्थु आङो दिनै बेखौ मख'नो थाङाखिसै टाइमनिबो खोथा दङ खिन्थु गोबां जाबाय आरो दतमायाव बिपिनि सासे गोख्रों दैदेनगिरि एमसिएलए मासियाव दङ फैबाय थानाय समाव बिथाङा माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन बे लकसभानि बिसायख'थिनि सिगां बिथांनि गोहोमा माबायदि लकसभा बिसायख'थिनि सिगांथ' बुंनो थांबा टाइमानो गैला 1 मासल'सै आरो 1 मासनि गेजेरावबो 12 बा 14 जेब्लानाखि क'ड अफ कन्डाक्ट जाबाय क'ड अफ कन्डाक्ट जाखांनायनि उनावहाय बेवहाय गोदान सेंसन एबा गोदान एप्रुभेल जानाय आरो गोदान खामानि मावनायनि जिहेतु गभर्नमेन्ट थरफनिफ्राय सुबिदानो थानो नंला जेला बियो क'ड अफ कन्डाक्ट जागोन इलेक्सन कमिसनसो जेला दैदेनजागोन बेहाय बे माबा मोनसे मावनो हाबावगोन बे जिनिसखौ नुहुरला आरो क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।